हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल गासैखौबो बराय जाबाय नोंथांमोना नायगासिनो दा MB ब्लग चेनेल। स' गाइस आङो माने कलेजाव थांदोंमोन आरोना जोंनियाबो एग्जाम जासिगोन नालाय ओमफ्राय एग्जामनिनो एडमिट कार्ड होदो होननायखाय एडमिट कार्ड लायनो थांदोंमोन। ओमफ्राय दा एडमिट कार्डखौनो मोनबोआसै आरोना इनिफ्राय दा न'आव फैफिनबाय बरिंसो थांनाय जाबाय आरोना इदिनो एडमिट कार्ड होदो होननायखाय जों लायनो थांदोंमोन। दा गाबोनसो होगोन जाहैबाय आरोना। लोगोसे प्रजेक्टबो होदोंमोन नालाय ओमफ्राय प्रजेक्टखौबो होबोनो होननानै थांखादोंमोन ओमफ्राय दा थांबाय थांनानै बाजारबो नालाय दिनै बाजाराव एसे गिदिंबाय आरोना आङो भिडिअखौ बानायनाय जायासै ओमफ्राय दा फैनायावसो बानायबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादों। दा आङो दा न'आवनो थांबाय दं आरोना दा बेखिनिखौनो भिडिअखौ खालामनोसै ससे स' नोंथांमोना नायलांबाय थाबाय इन्टारेस्टबा लोगोफोर नैनो आरोना आं दहाय इजा थांदोंमोन आरोना नै लामाया इजा ओमफ्राय दा आङो न' फारसे थांगासिनो दा नै लामाखै थांबाय दं नै सान्दुं गोसायाव साइकेलसो बयबो गारि लानो नागिरदोंमोन मासे बिफाया लांलायबायना खामानियाव सोलाबथारा बिदिनो ओमफ्राय दायो नै जा थांगासिनो दा थांबाय दं आरोना मा होनो उपाय गैया ओरैनो बेकार थांनाय जाबाय आरोना ओमफ्राय गाबोन थांफिननांसिगोन गाबोन जि बाइक मोनबाथाय बाइकजों थांगोन आरो ओमफ्राय ब्लगखौथ' आं ओरै कन्टिनिउ लाबाय थानो हायाखै आरोना ब्लगखौ नोंथांमोननो बिदिनो मालाबा बिदिनो लाबाय थासिगोन थ' बाइकखौ बुंबाय थायाखैना बिदिनो मोजां मालाबा लाबोलायसिगोन बिदिनो आं माने ओरै गोजान गोजान थांथ'वाखै आरोना एसे बाइक माबाबाथाय एसे गोजान गोजान माबा दा लामाखै थांबाय दं आं नायलांबाय थानो बाइकखौ चेन्ज खालामबा एसे माबानोसै बावखुंग्रियाव थांनो होननानै सानदोंमोन बा जुदि बावखुंग्रियाव थांबाथाय नोंथांमोना बावखुंग्रिनि भिडिअ नुगोन आरोना नोंथांमोनाल' नेना थाबानो जाबाय स' नुखागोन ना थांबाथाय आं देखायजोबगोन बावखुंग्रियाव थांबाथाय एसे इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो नागिरदों नेबाय थाबानो जाबाय गुला गोजाथारलै लामायाबो नै जानाय नंला नै होलांसै बिराद धुला जादों आरोना लामाखौ नायनो हागोन नै लामाखौ नायनांगौ लामानि अबस्थाया माबायदि धुला गोजाथार गायदा बिराद धुला आरोना नै मा बुंनो आरो पाउडार नै दा दं बयलार फार्म बयलार दं आरोना देरनानै अरलायबाय ओमफ्राय फिसा लाबोलायबाय दै होना होबा एसे हामगौमोन जानायखिनियाबो बिराद धुला जादों एकदम धुला गोजा बापरे बाप खिन्थु फिस जाबासो हामसिगोन जागाया स' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' बेखिनियानो आरोना फिर मिलेंगे बाय बाय।